उइमेन सेलनि जानानै दिनै जे जोंनि प्रमद सार दैदेननाय जोंनिनो बिटिआर सरकार दिनै जोंखौहाय जोंनो थुलुंगा होदों जे उइमेन्स डे इन्टारनेशनेल उइमेन्स डे बेखौ जों होल वर्ल्डआवहाय सेलेब्रेट खालामनाय जायो बेनिखायनो जोंबो इउपिपिएल दलनि उइमेन्स गसाइगाव डिस्ट्रिक्टनि विंस जानानै दिनै जोङो बे 8 मार्च इन्टारनेशनेल उइमेन्स डेखौ जोङो आइजो माहारिनि थुलुंगानायनि थाखाय जोङो बे दिनखौ दिनै सेलेब्रेट खालामनाय जादों। जोङो बेजों लोगोसे जोङो जोंनि आइजो माहारिनि रोंगौथि डान्स सिंगिं कम्पिटिशन आरो बेजों लोगोसे जोङो गेम्स एन्ड स्पर्ट जेरै मिउजिकेल चेयार बिस्कुट बाइटिं जों बेखौ लादों। जोङो बेखौहाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट गसाइगाव इउपिपिएल अफिसावनो जोङो लानाय जादों बे हाबाफारिखौ। बेनि थाखाय जोङो बान्था होदों मानो होनबा जोंनि उमेन्सफोरनि रोंगौथिया बिराद दङ सिङावहाय मानो होनबा जोङो खाबु मोनामोन नाथाय नैबे इन्टारनेशनेल उइमेन्स डेआव जोङो जोंनि रोंगौथिखौहाय देखायनो थाखाय खाबु होनायखाय जोङो बे बान्थाखौ होनाय जादों जाहाथे जोंनि उइमेन्सफोरा आरो इयुनावहाय माने काम फरवार्ड खालामनानै दिनै गावनि टेलेन्टखौ जाहाथे श' खालामो आङो बेनि थाखाय नोंसिनि बे निउस चेनेलनि थ्रुयैहाय आङो दिनैनि बे इन्टारनेशनेल उइमेन्स डेखौ बयखौबो फिर खेबसेबाव उइस इन्टारनेशनेल उइमेन्स डे। दिनै बे जोंनि इन्टारनेशनेल उइमेन्स डे गसाइगाव डिस्ट्रिक्टआव लानायावहाय जोंनि मोनबा ब्लक फैदों कुसुगाव ब्लक सराइबिल ब्लक जुमदुवार ब्लक आरो गुमा ब्लक आरो श्रीरामपुर ब्लक बे मोनबा ब्लकजों जोङो दिनै बे इन्टारनेशनेल डेखौ सेलेब्रेट खालामदों। आङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेनो आङो सासे डिस्ट्रिक्ट उइमेन्स विंनि प्रेसिडेन्ट जानानै दिनै आङो थुलुंगा होनो सानो जाहाथे गासैबो बिथिङावहाय उइमेन्सफ्रा आवगायो जाहाथे डेन्सआनो जा दिनै जोंनि उइमेन्स बर' आइजोफ्रा स्पेसियेलि गावखौनो माने रोङा होननानै उनाव थायो नालाय बेनि थाखाय आङो